dorok dukhna tomon onu gi angke or chamo Vipasani YouTube channel thakai neman nai Bishide yakho Mingbai tok shama Jora ki shakho Bahai ke Shane no Kelayani Premi bayani Ham jamani Mushabo tatal kere Thank you so much. Joto bisa berdoa sekali. Tala. Thank you. Bahai sagari. Bahai matang kha. Kale hambai. और चमो चिने दामनिक न सयोति बन कंपोज खायो बेलाई खेनो खना तक हैदा दरंग खना तक जब खेउ समो दामनिक नि तेताम सानाय बो बेलाई खेनो मल्टी टैलेंटेड सावै साबाया बो बेलाई खेनो सिगरे तै बरो बो बेलाई खेनो कंपोज खाइना बगरे आमबगिनो बिन रसाब गांगाय जों थैसिमा दङ हैनो खाखाबो माइ सेट बो हाइकेनो रिमानो रोमान्टिक बो हाइकेनो सिमानो हाइकेनो रसाबिनो मानो बिनि खरां खनाके खाबां खामसाय दङनि फानोसे जाङै मा थाङो of Vipasa aba ke sanane gase tangi male जों बर' रक जतनो जाने सामुंगो बेबा ठीकसी नों जे सामुंगो आबां माया आबागै जों बर' मनिसु जत इक्वल हिनो आसनागो फियाबा नों कुबुई सामुं ताहाके नोंनि सामुंना हामजागै टेक खरस बरक जाजागो हायता हेंगा को कुरेते तांसार जामुं हायना बिबार साबाय